हेलौ लोगोफोर नै जोंहा फट' खेबनो थांनो नागिरदों फट' शुट बानायनो आरोना मोनसे जायगायाव फोथाराव आरो फट' खेबनो बिल्डिं ओंखारगासिनो दङ फट' खेबजाहैनो नागिरदों आरोखि बिसोरो नै देन्जार गोजासो बिसोरो नै एकदम सिख्लाफोर माबानानै गावसोरखौ फसायनानै फट' खेबजाहै जाहैदों खेबग्रायाबो आंसो सिदा नै बेयावबो दं नै इसोर देन्जार सासे बाइकआवसो गाखोना दंलायबावो नै बुलेटआ बिनिबावसोनो मालाय बेहा बुलेट बायनो हालायलायबाय नै रयेल एनफिल्ड लायबावसो देन्जारखा थांगासिनो आरोना लामायानो गाज्रिथारलै जोंनिया नोंखौ देन्जार इसोरो मा बानायोब्रा ओरैखौनो नै इसोरो फट' खेबजाजोबदों जाहैदों गासिबो बस खादा देन्जार नै बिथाङा एकदमबारे जों मा गाबज्रि मिथिबाय दा नोंसोरनो फट' खेबग्रा जायगायाव ब्रेक हाग्रा बारिसो खिन्थु हाग्रा बारियावनो फट' खेबो गुन्दाफोरनि रुल लायो जाहैदों फिल्माव ओंखायनो हाग्रा बारियावसो खेबो फट'खौबो बेबायदि सावो नै बे नाम्बार 1 गुन्दानिल' लानो नागिरखायो एक्टर जायालै बुजालाबायो हारसिं होनखायो फाग्लासो नै जोंना बेबो बिलेननिसो रुल बानायनो नागिरो फिल्माव एक्टर लाबा हारसिंथ' जायो बुजालाबायो होनखायो फाग्लासो नोंसोरो देन्जार गोजा नै बे गस्ला गुफुर गाननायथ' दाबुंसै बिराद सान्दुं गोसा आरोना हाब सैमा सोंबावबायब्रा जोंखौ जों सिखाव नङालै मोजां गोजासो सेंग्राफोर जेबो फैदों नुवाखै नामा थांगासिनो आरोना दा फट' खेबनायखौबो देखायगोन आरो नोंसोर माबायदि खेबो फट'खौ देन्जार नै थाबायगासिनो दं फैबाय आरोना नै दाना फैनानै लामा हाबग्राखौनो आन्दायबायसो मिथिबाय फैया गोबाव जाबायना अबेजों हाबोमोन हाग्रा गोजाना लामाया फट' खेबनो थांग्रा फोथारा सान्दुं गोसाथार ना सान्दुंखौ नोंसोर इगनर खालामदो नायलांबाय था लोगोफोर हाग्रा बारि गोजा आरो नैबिजों थांनांगौ मिथिबाय देन्जार गाज्रि लामाया हाग्रा बारिजोंसो थांनांगौ दालांखौबो दा नोंसोर देखायगोन नामा लामाया फिसाथार एकदमबारे सासे मिनिबायसो नै बोरै फट' खेबजानो होननानै केमेराया बेजोंनो फट' खेबनांगौ बेजोंनो माबानांगौ आरोखि ना आंनिजोंनो बेजोंनो फट' खेबो बेजोंनो भिडिअ बानायनांगौ जायो ओंखायनो भिडिअ फट' खेबनाय समाव भिडिअखौ दोनथ'नांगौ जायो आरोना दाना लामाया बेसेबां गाज्रि दा मोनफैबाय आरो नै फट' खेबग्रा जायगायाव नुबाय फोथारा गुवारथार लकेसनाव लोगोफोर फैगासिनो दंबावो आरो इयाव नेगासिनो जों दा बिफां सायाव थादों जों नै बिफाङा देन्जार मोजां बिफां सायहा नै जायगायाबो देन्जार बरिया बिफाङाव ओइ न' फिसाजों फैगासिनो आरोखि जुम बानायनो र' नुनो मोजां नुगोन नङा बैसोर साब्रैया नालाय बैसोर साब्रैनि फुजा बे सानैना बेसेबां गोजानखौ जुम बानायनानै लाबोदों नै बेसेबां गोजान मोरायसो थालांनाय बे बुहुदफोरसो बे लामाया बिदि जायो नामा सोरबा थाब फैगासिनो देन्जार आरोखि देन्जार दाम गोसानि हाजोनि दै मोजां जालाङा हाजोनि दै एकदमबारे नाय स्राय स्राय अन्थाइ बास्लाय दै थाबाय थाबाय दैया अ भाइ हाजो दं नै बे आं फट' खेबग्रो नागिरदों आरोखि ना फट' खेबग्रो नागिरदों दोनथ'नोसै आं फट' खेबनो नागिरदों भिडिअ बानायासै आरो आं आंनि मबाइलजोंनो खेबदों आरोना नुदों बेसेबां मोजां हाग्रा बारि फैनानै नोंनि जायगा मोनफैगोन जों एकदम बिल्डिं टाउन नै देन्जार नै लामाया बेसेबां साइज सायखं नुयो आरोना उल्था खेबोबा ओंखायनो खेबासै आं नै आंनि सायखंखौ ओंखारो असाइस नुयो आरोना सायखं होबा गाज्रि नुयो मानसिखौ थाबायगासिनो दं दा
लोगोफोर फैफिनबाय मोनहां जाबाय नै नुवाखै लामाया दासो खेब्बाय आरोखि आं दहाय खेबाखै आं हाग्राबारियाव थांनानै एसे आगोल थांबानो ओरै बिलजों गाखोबानो जों नुनो मोनबाय नै बिसोर लोगोफोरा नै बुरजा थांदोंमोन लोगोफोरा मालाय बैसिनाव बिखुनजो आलासि जाबोबाय माखासेया जों माखासे फैफिनबाय आरो नै बिबा बिखुनजोआव थाबोनो नागिरदोंमोन ओमफ्राय जों गारबोआसै जों हारसिं एसेल' मानसि जा लोगो नांगौ हाग्राबारि होननानै नै बिथाङाबो थाबोनो नागिरदोंमोन आं थाया गावबो बरना मोनो मालायखौ बरना होखायोलै नुबाय मा बखिदों जोंना बड'लेण्डआव खामानि आन्दायनाय फिल्म गाग्राया देन्जार गाना हिट जाखागोन दा नै ओरै आगदानि थांबानो मोनसिगोन आरो जोंना रुमा मेंबायलै थाबायनो हाला गोलोमजोब्बाय आरोना न'खाय बिल्डिंफ्रानो गोजौ जाजोब्बाय दाना फैनानै हाग्राबारियाव थांनानै बिल्डिं नुफैबाय दाना लोगोफोर मोनफैमारबाय नै समायना बिबारफोर नायनोबा लोगोफोर देन्जारसै आंहा लोगोफोरजों दहाय बिदिनो थांदोंमोन नै बिदिनो थांनानै दा बबेजों ओंखारबोखो नै बिजों लामाजों गिदिंनानै फैबाय आरो खमावबो 1 घन्टा 2 घन्टासो बेरायबाय आरो जों बे फट'खौ खेबजोबाखै आं भिडिअआ गोलाव जागोन साननानै 2 घन्टासो बेरायदों आरो थाबायगासिनो जिरायनाय गैया थाबायनायल' खालाम ओमफ्राय एसे 20-25थासो फट' खेबदों आरो लोगोफोरनि नायदो नै लोगोफोर रुमाव मोनफैफिनबाय आरोना नै बिल्डिं सिटाव अयथासार लेथ्रा रावबो सिबा बिल्डिं सिटाव गाखोगासिनो दं दाहाय नै मेंबाय बिल्डिं सिटाव अयथासार लेथ्रा रावबो सिबा गोलोमजोब्बाय थाबायगासिनो बिल्डिं गोजान जोंना थुलुंसि नारें बायदिसिना लेबु बिबार गायदों आरो नै इयाव देन्जारसै नै ओरै फल मोनसे गाखोबावनांगौ होमबासो मोनहैयो मोनफैबाय नै लास्ट बिल्डिं गोजौनिफ्राय बिदि नुयो भिउ आरोखि ना बारे साना हाबथारसै नै देन्जार लोगोफोर आं भिडिअखौ बन्द खालामसै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय दा भिडिअखौ दोनथ'नोसै आं बेयावनो